Manda? Hai लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै दिनै जोङो हाबा जानो थांलायबाय माबायावहाय गामि खाथियावनो आरोना माबा 1 किल'मिटारसो गोजानाव ओमफ्राय जों सोर थांदों नै बेखिनियानो थांदों आरोना ओमफ्राय हाबाया सोरनि आं बेखौबो एसे खोन्थाखानोसै जाहा मुथुनि लोगो मुथुनि हाबा ओमफ्राय आङो बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर आङो भिडिअखौ जागायलांसै थुदो नायलांदोनि मोनफैबाय जुदुनि हाबायाव मुथुनि लोगो मुथुनि हाबायाव ओमफ्राय दायो गाहाय खालामदों ओमफ्राय दायो जोङो ओमफ्राय जोङो दायो हाबायावहाय हाबहैनोसै थुदो लोगोफोर बिदिब्लालाय जोंजों लोगोसे Dia ada dun hibur mana hayam ba? Yo mama. Ya. Tanda. Rani. Hey. Hey. Hai. ओमफ्राय आङो हाबाखौ मुथुनि लोगो मुथुनि हाबा होननानै बुंदोंमोन ना माने मुथु नङा आरोना नामा माबासो जुदुरामसो ओमफ्राय हिन्जाव गोदाननिया जोमै जे आखरनि मालायसो ओमफ्राय माने आं मानि थाखाय मुथु बुंदों बेखौ खोन्थाना होनसै जाहा मुथुजों बियो बिराद लोगो ओमफ्राय बेबो जाहा मुथु बायदि मुथुथु नालाय बिनिखायनो आङो मुथु होननानै बुंबाय आरोना ओमफ्राय मालाय बेहा मुथुथुबाबो एसे गोजौ ओमफ्राय हौवा गोदानखौथ' नुथ'वाखैना माने हौवा गोदाना ज'आखैनो थाबायबायसो थादों र' दा देखायलांसै आङो नायलांबायल' था लोगोफोर आंनि भिडिअखौ एलाय नुबाय जना दङ आंसो नुवाखै बेनो आरोना नै हौवा गोदाना ओमफ्राय हिन्जाव गोदाना नैबे गामि खाथिनिनो एसे फट' लाबाय आरोना ओमफ्राय जोङो सोरबे Roh. Naza, omaja. Naza, cang. Ya udah. Ile. Nung maran do, umabi terus lising tersia. Tersia lising. Jawab pribadi. Lambat. Oh.
Kena kita lalu beri hai na bunu. Apa saya? Ada sekali. Sudah mencina ada saya nama. Ada ni, hai sang berai. Dede. Apa? Kamu ni ke? Kan sama mana undang. Oh. Kalau ni saya macam mana? Đây là cái phần ăn tham gia các bạn phải tham gia hàng này coi rằng là xin để là đã muốn đi lên cái đi học này là yang đi đấy bật đi ra gần bật đi ra không biết là phải đào đó bật đi ra gần mà video là cái xin ở đây á kia Jwmwirani. Dia balik tu. Lani. Apa itu? सानै नै लोगोफोर जोङो हाबाखौ जानानै फैखांबाय ओमफ्राय नै दायो न'आव थांगासिनो ओमफ्राय दहायथ' जोंखौ मुथुआसो दोनलांदोंमोन ना ओमफ्राय एबाराव जों बेलेगजोंसो दोनफैजादों आरोना ओमफ्राय मानसिया भिडिअ'आव थानो गोसो गैयानो बेखायनो आङो देखायथ'ला थानो गोसो गैयिफोरखौ आं देखायखाया न' लोगोफोर हाबा जायै एकदम रानथिंथिं जाथारबायनो मालायफोरा हाबा जानानै लोदोदो जायो आंना रानथिंथिंसो जायो ओमफ्राय लोगोफोर आङो दिनै हाबायाव मा जादों पनिरसो जादों दाउबो जायाखै दाउथ' गैखाया अमाबो जायाखै नाबो जायाखै आरोना पनिरसो जादों बेसे बेदर जाबावनो न' लोगोफोर बांद्राय बेदर जाजाया गेस्ट्रिक जायो गेस्ट्रिक ओमफ्राय जों न' मोनहैसिगोन आङो भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबसै दाना जायफोरा जोंनि भिडिअ'खौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ' लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय
ओमफ्राय माने आंना दिनैनि भिडिअ'आ बेबायदि जाबाय आरोना माने आङो हाबा जानो थांनायनि मोनसे भ्लग भिडिअ बानायग्रोदोंमोन आरोना हौवा गोदान लाहानाव थांनाय आन्थायाव ओमफ्रायो माने हिन्जाव गोदान लाहानावबो खबर दंमोन ओमफ्राय बेसानावहाय थांनो सोलाबासै आरो बेलेग मोनसेयावहाय हाबा जाहैदोंमोन आङो ओमफ्राय बेस्रानिखौबो भिडिअ लादोंमोन आरोना जाहा मुथुआ ओमफ्रायो बेस्रानिखौबो मोननै न'खरनि भिडिअ'खौबो आङो उनथिंजाय दाजाबनानै होनाय जाबाय आरोना ओमफ्राय नायलांदो अब्लालाय लोगोफोर ओरैनो मिउजिक दामना होलांसै आङो जेखिजाया नायलांदो आंनाथ' ब्लग भिडिअ'आ जोब्बायानोसै गोसोखौ एदावलांदों सिउ सिउ सुदेम बार बिलिरलांदों जौमोन गोसोखौ एदावलांदों खोलो खोलो सिथिं सिथा आंनो फोरमायलांदों आंनि समायना सिखोला आंनि लाइमोन सिखोला
Thank